आं बुंदों जा आंनि पेजआवहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिनखे फरायनो लाबावबाय दिनै खनसेनो मोननै आपडेट जागोन दे रायजोफोर मैयानो नुदोंमोन आं भिडिअखौ नाथाय सम गैयिनि थाखाय भिडिअ बानायनानै आपल'ड होनो मोनदिया अब्लाबो दिनै नोंसोरजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय नाथाय बे भिडिअखौ गोबाङानो फेसबुकआव इउटुबाव गोबाङानो शेयार खालामखाबाय दे रायजोफोर नाथाय नोंथांमोना जुदि नुवाखैबा आंनि चेनेलनि दारै नायबानो जाबाय थुदो बिदिबा भिडिअखौ नायनोसै खालामनानै आंहा मोनथायानो गैया नामा जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामदो आं बुंदों जा आंनि पेजआवहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों गथ' गथाय खांदों आङो मा थासारिजों दिनै बिसिम सफैदों जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो आंखौ आंनि बयबो आंखौ अननाय होनाय आंखौ बयबो सापर्ट होनाय दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो आं नोंनि मा खहा खालामदों आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कपिराइट स्ट्राइक हरनो दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बायदिसिना होनजानाय नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों दिनै नों आंखौ मा नुनानै माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों दिनैहाय कनजिता बर' बसुमतारी आब'आ गावनि फेसबुक पेजआव सानखां बसुमतारी होननाय सासे आंनि गेदेरनाव उन्दै मिन्थिला अब्लाबो आं बिखौ ब्रादार होननानै बुंबाय नोंथाङा जानला मेनला बेबायदि कपिराइट स्ट्राइक हरनो नाङा मानो होनोब्ला मानसि जानानै सोरबाबो गोरोन्थि जायो नाथाय जुदि सोरबा गोरोन्थि जादोंब्ला बेखौ नोंथाङा थाबैनो सोरखौबा माबा मोनसे गिदिर साजा होनांगौ एबा कपिराइट स्ट्राइक हरनांगौ बे नङा मानो होनोब्ला मानसि माहारियानो गासिबो गोरोन्थि जाखायो नाथाय बेयाव थाइसे थाइनै फैसा एबा एसे एनै भिउसनि थाखाय नोंथाङा सोरजोंबा कपिराइट स्ट्राइक हरनानै सोरनिबा फेसबुक पेजखौ बुथारनाया बे मानसिनि धोरोम नङा मानो होनोब्ला जों गासिबो मानसि एखे हारिनि मानसि एखे थैनिनो मानसि मानो होनोब्ला जोङो गावजों गाव बुजिलायनानै माबा मोनसे समाधान खालामलायनायासो बेयो मानसिनि धोरोमाव थायो मानसिया गासिबो गोरोन्थि जाखायो नाथाय बेखौ जुदि गोरोन्थि मावदों होननानै बेखौ जिउ जोबजासे साजा होनाय एबा सोरनिबा फेसबुक पेजखौ कपिराइट स्ट्राइक हरनानै बुथारनाय बे नङा जाहाथे नोंथाङा जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांदोंबा जाहाथे नेक्स्ट बाराव आरो बेबायदि गोरोन्थि मावनो नांला थौदो आरो बिदिबा आरोबाव मोनसे आपडेटखौ नायना लाबावनोसै ना खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दरफांदोनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय नुबाय लोगोफोर कनजिता बर' बसुमतारी नोंथांखौ आं बुंनो सानो नोंथाङा बारा गोबाव जाथाराखै दिनैनिफ्राय सानथामल' जादों नामा नोंथाङा सासे सानखां बसुमतारी होननाय बिथाङा नोंथांनि फेसबुक पेजाव कपिराइट स्ट्राइक हरदों होननानै नोंथाङा गोबां दुखु मोननानै ससियेल मिडियायाव फैनानै गाबै गाबै बुंफैबाय नाथाय नोंथाङा नैबे साननै बा सानथामनि उनावनो जुदि नोंथाङा गावनि हौवाजों नांलायलायदों बुलायलायदों आंखौ हरनि 11टानि गेजेरावनो बायह्रायाव हारसिं दर फांथेना उन्दुना थानानै आंखौ बायह्रायाव दोनदों माबा माबि नोंथाङा गोबां रायजोफोरनि सिगाङाव फेसबुक ससियेल मिडियायाव फैनानै देखायफैबाय नोंथाङा MJ बायदिसो जाबाय नामा नोंथाङा दि माबा मोनसे कन्टेन्ट गैयाबा माबा मोनसे नांलायफ्लानानै बा माबा मोनसे दुखु देखायफ्लानानै नोंथाङा मा भिउवार्स मोननो एबा माबा मोनसे फैसा खामायनो थाखाय नोंथाङा नाटक बानायबाय नामा
नोंथांखौ आं बुंनो सानो नोंथाङा जुदि माबा मोनसे न'खरनि गेजेराव हौवा हिन्जावनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाय जादों बा बुलायलायनाय जादों जाहाथे बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै देखायफैनाङा मानो होनोब्ला ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो गासिबो रायजो राजाफ्रानो मिन्थिगोन नुगोन नोंथांमोनखौ नोंथाङा सानदों नामा नोंथाङा ससियेल मिडियायाव फैबानो आंखौ अनसायगोन मागोन नाथाय नोंखौ मिनिगोनसो मानो होनोब्ला दिनै नोंथाङा दिनैनिफ्राय मास मोननै मोनथामनि गेजेराव लंथं मडार्न जुग मेथाइखौ मोसानानै रायजो राजाफोरजों मिटिं खालामजाखाबाय रायजाखांबाय बुजाखांबाय नोंथांखौ बुजायबाय नोंथाङा जुदि बुजिबायब्ला बा रायजोफ्रा बुजिबायबो होननानै सानबायमोन नोंथाङा मोजां लामायावबो फैबायमोन मानो होनोबा नोंथांखौ जोङो दैदेन औवारिमोनजों एलबाम खालामलायनानै बेबायदि रायजोफोरजों अनसायजानाय ससियेल मिडियायाव फैनानै सुबुं माहारिजों अनजानाय खामानि मावबाय नोंथाङा आरो मा साननै सानथामावनो जुदि बेबायदि माबा मोनसे जुदि ड्रामा खालामनानै ससियेल मिडियायाव फैनानै गाबफ्लाना देखायोबा हौवा हिन्जावनि गेजेराव बुलायलायनानै आंखौ हौवाया न'आव हाबनो होआखै 11ता हरनि 11तायावनो आंखौ बायरायाव दर फांथेनानै गावहा दर फांथेना उन्दुना थानानै आंखौ बायरायाव दोनदों आं बेबायदि हौवाखौ माब्लाबाबो निमाहा होला माला नोंथाङा बेबायदि देखायफैनाया खिन्थु नोंथांनि थाखाय नों मोजां जादों साननो हागौ नाथाय बेयो मानो होनोब्ला नोंथाङा जेसेबांखिनि बेबायदि न'खरनि मेटार एबा माबा मोनसे न'खरनि जेंनाखौ देखायो हौवा हिन्जाव बा न'खरनि जेंनाखौ देखायो नोंथांखौ रावबो रायजो राजाया मोजां मोननाय नङा सासे सानैया मोजां मोननो हागौ नाथाय गोबां सुबुंफ्रा नोंखौ बुंगोन रायगोन मानो होनोब्ला बिदि माबा मोनसे न'खरनि गेजेराव हौवा हिन्जावनि गेजेरावथ' नांलाय खमलाय बुलाय सोलाया सोबाबो जाखायो नाथाय बेफोरबायदि जेंनाखौ ससियेल मिडियायाव फैनानै देखायफैनाया मोजां नङा मानो होनोब्ला ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा मिनिगोन सोरबाया बुंगोन सासे सानैया मोजां मोननो हागौ आं बेखौ बुंनो थाङा नाथाय मा जायो गाव गावनि लाइफखौ गाव गावनो गाज्रि होननानै देखायना लानायसो जायो बेनि थाखायनो माबा मोनसे जुदि न'खराव जेंना जादोंब्ला न'खरनि जेंना न'खरावनो फोजोबना दोननांगौ आंनिफ्राय बेखिनिखौ बुंबाय रायजो राजाफोर जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।